हामबाय जतननो खुलुमबाय क्या जों दिनै कायसा सिनि राज्य सम्मेलन खालायना थाङै दंमानो प्रेस मिट खालायनानि आवनो थाङै दङ अरसिनर मानजाखा आं निजे GS सुबिराम देवर्मा ताइसिनि प्रेसिडेंट छत्रगण जमातिया ताइसिनि चेयरमैन बरंमनाम बलराम देवर्मा सिने राज्य सम्मेलन बागै सिनि जत सिनि कर्मी ताई जत बर रंनो साख्लायनायनि बागै आं सिनि प्रेसिडेंट याफारिरु खुलुमबाय क्या जतनो ताई हामबाय मीडिया पार्सन तिनी फैसा बुजरनो जों ताबुक सिनी यूथ IBF तिब्रा लैंड पार्टी इंगे आनी बस कंगो सिनी चेयरमैन दा बलराम ताई सिनी GS दा सुबिराम सिनी यूथ IBF तिनी कायसा सालनैनि कॉन्फ्रेंस खाने थाङै दङो 2 दिन इनके बस कांगने 12-13 तारिख सिनी स्टेट कॉन्फ्रेंस सिनी पार्टी नि तरफ थेके जों डेट खालायखा इनके दिन सिनी प्रेस कॉन्फ्रेंस नि माध्यमे सिनी जे कॉन्फ्रेंस सिनी पार्टी नेंगै जे जों कॉन्फ्रेंस सालनैनि जागाव जों खालायनो नाय दङ सालनैयाव के बिनि बागै दिन जारा जना हामजांनाय जोंनि पार्टीनि कर्मी दंनाय र ताई जत जना नासिगि दंनाय र दिन जोंनि बाक्सा कॉन्फ्रेंस फायना बागै नरंनो आह्वान खालायो नरंनो जतनो कबुं मोनसेनि पार्टीनि बेसिकति डेट इनके तो तासिं सागा 12-13 इनके जागा थायंखा जोंनि दा बलराम चेयरमैन बिनि नख्लाव नंनाय क्या बिनि बागै जों जत सिनी जे पार्टी दंनाय हाजाल साम्पा दंनाय जन जाजागै दंनाय के सिनी तिब्रालिननि जबानि सामुंना जों बसकाङो बाहायके तलाङिमान कगनो जों गाहाम गोरोंखायो जों जुक्ति नालायनाय सालायनायनि बागै जतनो जे जागाव जों बाय एंगेजों फायनाय कक साना मुसुनाय जत पार्टी तरफ थेके न दिन फाइमानो और केबनो ना करे बुनि बागैनो जोंनि जागाव जों सिनी साब्रै स्टेट बिलायखेनो नांगौ सिनी तिब्रासा बुकुंबारार बेग्रा खांग्रा बेलायखेनो गोबां बुनि बागै रां पैसाना बेलायखेनो हामजांनाय बांगौ बुनि बागै जों बसकाङो सिनी राज्य साब्रै स्टेट बनो टिसाना बागै आंदोलन कराखा खायनायनि बागै जों पाब्लिक बा लीडर बाय जतनो थांचा खायो जबा खायनायनि बागै जिनिसनो जों वानसकजा वन बागै दिन केबो करैयावै मैथ' खालाय फायनायनि बागै दिनै दिन जों फायना बागै कबगो बनि बागै खाबाय खुबाय आं दिन जारा फायने रखनो कबगना निंकांगो हाय सिनी दलकनो दिन जों सालनि निंकांगे जों हरसा और माथुनाय के हालका बिसना तुई फायना बागै बो कबगो हाय आंखाय हर थुनान बागै फानो बरक गोबां मा पाल कांके थुनानि बिसनानि किसा प्रब्लेम मन बन बागै एडवांस नरंनो अबनो आहमुं दंनाय के आबन बागै हामबाय ताई किसा जतनो मेसेज मारखा खरगो सुग्राव बरक कथं जथक और सिनी टारगेट नामा निके जों 200 থেকে 150 जना इनके अबनि टारगेट दङ के बिनि बागै जत सिनी जारा लीडर साथारै जे जों दिनै उसुक जना बरक गोबां जे मान माने टुबनान बागै सामुं थांनाय दङ अबनि बिसिंतैनो बरंनो दागे जाक दङ सम्मेलन न कारै आरो कक चावलाय मनो कारै ताइ गुबुन सम्मेलन कारै और कक
sabanani tai tam Tibrasani je tabuk অবস্থা নগই দङ আবো তো তাইতাম সানা না যত পার্টিনো ববাইকে চলে দङ নগো না তিব্রা মতা ববাইকে চলে বিজেপি বাহাইকে চলে দङ কংগ্রেস বাহাইকে চলে দङ তো বর্তমানে তাবো जोंहासो खुलावै साना नांगिया जे पार्टी ताबो बर्तमानाव चले दंमोन आबो तो पाब्लिक जेता नुमोनि जेता टं थक चालाय दंनाय दङ आनन्द दंनाय दङ दुखु खस्थ मानै दंनाय दङ आबो तो दङ नायसै याव बाहरना तै बुसुक जरातै चिनि तिब्रासा पाब्लिक रो रिलाइज दङ आपनो तै किसा मासा कग्राव साय जागि मानो बबो खाय boskango 12-13 tabo youth IPF tti ni bukhakte je সম্মেলন angna thang tongmani abo tamni bagai khlaijakna nangkha tai naharmung tamo boskango norongni m tamo tong abono kisa lukorokno srai srai khere kechao खुलुमखा विशेष गरी जोंनि मिडिया पार्सन जोंनि प्रेसिडेन्ट जेनेरेल सेक्रेटारि ब्रह्मबानी हामजों जिबायाफोर आव एमनिथ' प्राय 3 বছরनि आप जोंनि पार्टी একটা আসাইমানি সাল थाङै दङ বিশেষ खाय जे म जोंनि फार्स्ट राज्य सम्मेलन नाय ओरा जोंनि कर्मी रक नि जेता जों मोटामोटी जेताबो दामसरा ठीक है जोंनि यां वेस्ट जे बिश्रामगंज यां जमपुर टाकारजला यां खुमलं मालदाय ओमफ्राय यां धलाई डिस्ट्रिक्ट दङ करमसरा ओमफ्राय मिनाराव नकुति कयला सहर सबाइरखौ ताकसिन कर्मी दङ जों एमने जोंनि साब डिभिजन दं खाजायाखौ साब डिभिजन दं खानानै जोंनि गठन तन्त्र दं जों सैलाय दङ आब्रङा आपग्रेड खालामनाय प्लास जोंनि जे एक्टिभिटिस बुसकांगो जेता त्रिपुरा राज्यनि जे पलिटिकेलनि सिनेरियो जों नुगै दङ अनेक न जानि जा जाफि कलायलाय दंलाय जानि जा काज कर्मनो थै ओंखाय बिसोरबाग तो जों नुगै दङ बररक जतना आकांक्षा जे त्रिपुरालेण्ड बुख्रुमानाय जोंनि दाबिरावनो बुख्रुमानाय दाबो जेताबो जों प्रेजेन्ट सिचुएशन जेता 125 तम जे संशोधन अबो विशेष खायै बररक नाहेलायै बसखांनि साबिजो इलेक्शन न तै जापिलाय दंलायमानि आबनो तै बाला सनंनाय विशेष खायै जे तै त्रिपुरालेण्ड तै जोंनि एनएलएफटी बा जोंनि जे टाइगार फोर्स हायखबा जोंनि जे त्रिपुरा मथारक जेता एकरंगानि आबो इमप्लिमेन्ट बुजरतै दं आबरनो तै आलोचना नांनाय ओंखाय जे जोंनि youth IPF tti आगामी दिनाव बो जे सामुंनो तै फिलो नंखनाय आबनो तै आलोचना नांनाय विशेष खायै जों म सम्मेलननि परेबो कायसे जों একটা সঠিক একটা আন্দোলন খাইনাनै आबो जों जोंनि जे सम्मेलन तो जागै मानो आबो जों हयतो आदिनो जों सागलायनानै बागै जों चेष्टा खालायनाय काबर मतैनो जों विशेष खायै ओंखाय तै जोंनि जे पार्टी ताबुकबो गाहाम खायै माने फुल जेता नि सेन्ट्रेल कमिटि सेन्ट्रेल बडी आबो जों फुल फिलाप खालायजायाखौ साब डिभिजन डिस्ट्रिक्ट आबो हाइरक जों एकेबारे आबो कमिटि खाजागनायखौ आबो तैनो विशेष खायै आलोचना नांनाय आबो तैनो जों आदिनोबो जेता जोंनि बररकनो फालिनायनि बागै आह्वान खालामदों